हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोबाय स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे स' दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों थ' लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै एमबि प्रेजेन्स बेनारनिफ्राय दिहुनजानाय मोनसे गोदानै अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट लानानै फैदों लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों गोसो गोसो लोगोफोर ओमफ्राय बे गोसो गोसो मुंनि अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मिथुराज बर' आरो बिथांजों लोगोसे रिया बर' बिथांखौ मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारि बिथांजों लोगोसे एलिसा बर' बिथां ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआ दाखालिनो रिलिज जानानै थांबाय जुदि नोंथांमोना सोरबाफोर दासिमाव बे गोसो गोसो मुंनि अफिसियेल बर' मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला एमबि प्रेजेन्स चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि डिअपि पस्ट प्रडाक्सनखौ खालामदों सान बर' बिथां लिरिक्सखौ होदों मिजिं बरगयारि बिथां लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोर सोर दासिमाव नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो नोंथांमोनाथ' बयबो नुखादों जानांगौ बे एमबि प्रेजेन्स चेनेलावहाय बिथाङा गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थाखायो नोंथांमोना जुदि दासिमाव नायालासिनो थादोंब्ला बयबो एमबि प्रेजेन्स चेनेलावहाय बयबो थांनानै बे गोदानै मिउजिक भिडिअखौ नायहैब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोर सोर नोंथांमोना नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनावहाय लिरना फोरमायहरदो लोगोफोर थ' लोगोफोर लोगोसेनि दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां फुल मुभि मिउजिक भिडिअफोरनि सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो